এলে কি ফটো ফটো না এইটো ভিডিও দেখছা চা लोगोफोरनि दाबलिखौ नायलाय जा देलायदों माय गड आंहा सोलाय गैया नोंहालाय मानोथो ओंखारा गावखौ खिरखिला लानानै बन्दे मातरम हामा आङो बन्दे मातरमनो मन मोननाय ड्रेसखौ माबा ड्रेसखौ आं बायबाय दोनखाया मेकआप बानाय ड्रेस दोननो समायना बोरै सासेयालाय सासेया बोरै हा सान्दुं गोसा सं इथिं साया मुथिं जों थांनाय जा थाबायगलांनाय नङा इनि दा साया जागोन जा मा सान्दुं जा सान्दुं लोगोफोर सान्दुं मोजां जागोन दा मोदानगोन आरो मान गरम এলে কি ফটো ফটো না এইটো ভিডিও দেখছা চা কেনে লাগছে ধুনীয়া লাগছে না जाबाय ना दे फैदो फै नोंथिं थांदो ओं थांदो गिदिं रिल्स बानायग्राफोरा नै लोगोफोर इन्डिपेन्डेन्स डेनि आं खाबाय लोगोफोरा ससे बाखनाय बा हनिके ओइ रायजालायसिन नामा रायजानायखौ गियालै गोरलैफोरालाय माखासे रायखाया जोंखौ अनखायो मानसिफ्रा अना दे इसाला माबानानै खानायफोरखौ क्लिपफोरजों खानांगौ एक्ट्रेसा बेयालै खाया नालाय एक्ट्रेसना पिन्दों खोनासं बाय खाथि खाथि था न' फायखौ हानाय नङा नोंसोर खाथियावथ' नांजाबखा मान गोजान थायोना नांजाबखाना थाखा बाहायल' मोनसे मोननै आगान गारनानै नों फायखादो ओमफ्राय साथा बरियानो ओमफ्राय आनबासो माबाखादो ओमफ्राय इथिंनो गिदिंफिन दे दायो जाबाय खनब्रै खालामना साननांगौ ओं फायदो दे थांदोबा जायो इथिं थां ओं खालामदो गिदिं दे फाय थांदो इथिं ओं खालामदो ओइ मुनिका थालांबाय थालांदोंसै दे गासै मिनि खालामदो आखाया जागोन दे 1 2 3 खार दे खारदो एक्सन खारदो खार जाबाय दे ओंखाम नोंथिंना आंथि केमेराथिं नायलाय केमेराथिं नायना मिनिबाय था दे मोजां बाय खायबा नङाबा आइ इखिनियाव थांबाय उनथिं दे गिदिं